गिबियावनो आङो एसएम निउसनिसिम साबायखरखौ बावहरग्रोनाय जाबाय। मैया बिपिएफनि सासे दैदेनगिरिया मटंगा एग्र प्रडिउसार कम्पानिनि सायाव मोनसे एलिगेसन लाबोदों। आं गिबियावनो बिथांमोनखौ निन्दा होनो लुबैदों जे आङो सासे मटंगा एग्र प्रडिउसार कम्पानिनि मेम्बार जानानै बिथांमोना जिखिनि एलिगेसनखौ लाबोदों बेयो गासैबो नंखाय। मानो होनब्ला मटंगा एग्र प्रडिउसार कम्पानिया मोनसे थांखि लानानै बेखौ बानायनाय जादोंमोन आं मिथिनायाव। मानो होनब्ला गोबां बर' समाजनि बेकार सुबुंफोरा बाहेरायाव थांनानै खामानि मावना जाहैनो गोनां जानायखाय नैफोरबादि फार्मार्स प्रडिउसार कम्पानि बानायनानै जोंनि बेकार सेंग्राफोरखौ माबायदि संस्थापन होनो हायो बे थांखिखौ लानानै 2015 मायथाइयावनो बे कम्पानिखौ गायसननाय जादोंमोन। आरो 2015 मायथाइनिफ्राय 2019 मायथाइसिम अनिल बर' होननायासो बे कम्पानिनि चेयारमेनमोन। बै समावलागै प्रमद बर' बिथाङा नङामोन। दा बेवहाय बुंदों बिथांमोना एनइसिनिफ्राय 6 crore लाबनानै जाजोबदो होननानै, बे बाथ्राया नंखाय। मानो होनब्ला 6 crore नङा, माने 5 crore 65 लाखल'मोन बेनि फैसाया। दा बेनिखायनो आङो निन्दा होनो लुबैदों, बेयो राजनितिक खरजन्त्र होननानै आङो बुंनो लुबैयो। दा बेवहाय जोङो मिथिगौ बिथाङा बुंदों जे बेवहाय 20 इउनिटनि बाथ्रा, बियो दिनैबो माने आंबो मेम्बार हिसाबै मिथिगौ बे 20 इउनिटआ दाबो सोलिगासिनो दङ। दा बे 20 इउनिटनि गेजेरजों मोजां उन्नत जातनि अमाफोरखौ फिसिनानै फिसा बानायगासिनो दङ। दिनै बेवहाय बिल्डिं कनस्ट्राक्सननि बाथ्रा दङ, बेयो एक्सट्रा पार्ट। कम्पानि हिसाबै जोङो माने 6 crore माने बे बाथ्राया नंखाय। 5 crore माने 65 लाखखौ जोङो मोनजोबाखै। बे हिसाबै आङो बुंनो लुबैदों बेवहाय जोंहा माने मिलनि बाथ्रा दङ, मिलखौबो जोङो बानायनाय जादों। बेबायदि जोंनि अफिस बिल्डिं बेखौबो जों बानायनाय जादों। दा बेनिखायनो आं बुंनो लुबैदों जाय बिपिएफनि नेता बिथाङा राजनितिक खरजन्त्र खालामनो थाखाय बै माने अजथा एलिगेसनखौ लानानै फैदों। आरो बेनि सायाव जि 200 फार्मार्सनि बाथ्रा बुंदों, बेवहाय जोङो 200 फार्मार्सनि जिखिनि न' बे न' बानायनाया माने 70निफ्राय 80% जाजोब्बाय। मानो होनना बुङोब्ला बेवहाय माने थिंनि जि होनाय बेयो गैयामोन कनस्ट्राक्सनाव, आरो बेजों लोगोसे जि ग्रिल बेयो गैयामोन। दा बेवहाय लन लानायनि बाथ्राखौ बेवहाय माने अजथा एलिगेसनखौ लानानै फैदो बेवहाय। दा बे लन लानायाबो कुनु फार्मार्सजों मेटार नङा। बे लनखौ आसाम ग्रामीण बिकास बेंकआ होनाय जादों। रेसपन्सिबिलिटि फर कम्पानिनि रेसपन्सिबिलिटि लानानैसो बे लनखौ होनाय जादों। आरो बे लेखायै जोङो 200नि जि लन लानाय बाथ्रा बियो नंखाय। जोङो 26 फार्मार्सनि लनखौ जोङो उइथड्र खालामनाय जादोंमोन। आरो बे लेखायैनो जों इनस्टलमेन्टफोरखौ होगासिनो दङ। इतिमध्य 26नि बिथोराव जोङो आरो माने 11 जनखौ जोङो फुलफिल खालामनाय जाबाय। दा जोङो 15 जनखौ जोङो बेबायदिनो मारिलांगासिनो दङ। आरो जोङो नैबे समनि गेजेरावनो जोङो मारिजोबनानै होगोन होननानै आं मेम्बार हिसाबै मिथिगौ। दा बेनिखायनो बे बाथ्राया सम्पुर्ण राजनितिक बाथ्रा। दा बेनिखायनो दिनै आङो माने गोख्रोङै बुंनो लुबैयो, जाय बाथ्राखौ लानानै दिनै बिथांमोना जि मोनसे बिश्वनो मोनसे भाइरासनि बाथ्रा सोमजिगासिनो दङ, बै बाथ्राखौ लानानैसो बिथांमोना मोजां बाथ्राखौ साननांगौमोन। दिनैबो जिखिनि जोंनि बेकार सेंग्राफोरा माने गुजरात हारियानायाव थांनानै बेसेबांबा खैफोदाव गोलैनानै दङ, बैफोरनि थाखाय बिथांमोना दिनै बिपिएफ सरकार जानायनि उनाव नेता जानानै मा सानदों बै बाथ्राफोरखौसो दिनै सावरायनांगौमोन। दा दिनै अजथा प्रमद बर'नि सायाव जि एलिगेसन लाबोदों बे बाथ्राया गासैबो नंखाय। दा बेनिखायनो बेबायदि जुदि तथ्यफोरखौ नांगौ जायोब्ला जोङो बेनि थाखाय होनो रेडि। आरो बेबायदि नंखाय बाथ्राखौ जुदि बुंबाय थायोब्ला जोंबो बेनि फारसे जोङो मानहानि केस होनायसिम जोंबो थांनो गोनां जागोन होननानै आङो गोख्रोङै बुंनो लुबैयो। बेनिखायनो आङो खावलायनो लुबैदों, गोख्रोङै आङो सोंखारिनो लुबैदों जि बिपिएफनि लिडार प्रबिन बर' बिथाङा आफादगिरिनि सायाव जि नाङा फाङा एलिगेसन लाबोनाय बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। जि खामानि मावनायफोरखौ लानानै बिथांमोना डेभेलपमेन्टनि खामानि बाथ्रा बुंनायखौ जोङो लुबैयो। जानला मानला एलिगेसन जुदि लाबोबाय थायोब्ला जोङो बेनि सायाव जोंबो मोनसे आयेननि थांखिजों थांनानै बिथांनि सायाव जोंबो मोनसे एक्सट्रायै खामानि मावनो थाखाय बाध्य जागोन।